BPF दलखौ नागारनानै माने एक नम्बराव आंहा आंनि समस्थिनि रायजो राजानि जिथु आसा आकांक्षा बे आद्रा दंमोन नालाय खारन नोंथांमोना मिथिखागौ जाय गभर्नमेन्टआव थायो बिसोर सुबिदाखौ मोनो आङो गभर्नमेन्टआव गैयामोन BPF हान्जाया थ' आंनि MCLA फान्डनि LED फान्ड फैसाया MCLA LED फान्डनि परिमाना 50 लाख दंमोन आरोखि खिन्थु रुलिं पार्टिनि मानगोनां MCLAफोरा 10 crores लागि मोनदों प्रत्येक फेसआव आरोखि आं सानदों 10 कोटि करि जुदि प्रत्येक फेसआव मोनोबा 50 लाखनिखौ निश्चय बारा मावनो हागोन आं बे सानदों आरोखि आरो माखासे जोंनि रायजो राजा आफाफोरनि जिथु आसा आकांक्षा बे जेनेबा अरुणोदय PMK चेनेल हक फिसा जिथु सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि जिथु अनसुंथाइ सोरां बिथांखि हमना ला आरो जिखिनि UPL फालनिफ्राय जिखिनि मिशन भिजन डिक्लेयार खालामदों बेजों रायजो राजाफोरा निश्चय मोजां लाबोबानो जागोन आं सानदों आरोखि खामानिया जागायदों गासिबो मोनजोबदों बुंनो नागिराखै आं जागायदों निश्चय जोंफोरा सहयोग खालामबा आरो गियारआप जाबावगोन आं सानदों आरोखि नोंथांनि मथा मथि प्राय 3000 हमना लादो फैबावगोन आसा दं बेखौ आं आसा खालामदों बेखौ जाय UPL दलनि मानगोनां CM सारमोना बिथांमोनासो मिथिगोन हाग्रामा महिला साराथ' आंखौ फिफा गुरु हिसाबै आं मावनायबोदोंमोन खिन्थु आं बिथांनि गोसोखौ जय खालामनो हायाखिसै आरोखि आं BPF हान्जानि मावथि हिसाबै जिथु कर्मि मर्यादा जिथु मोननांगौ बेखौ मोननो हायाखिसै आरोखि आरो बे मर्यादाया एसे गोब्राबानो BPF दलाव आंखौ बिखंगतिखौ नुनो मोनदों आरोखि जिहेतु नोंथाङा फोथायनाय दं नामा प्रमद बर'नि दैदेननाय UPL सरकाराव फैनानै जौगानाय खामानि मावनो हागोन निश्चय खारन बे सरकाराथ' क'लिसन सरकार बे फैगौ 25नि उनाव 30सिम थागोन थ' रुलिं पार्टियानो बेयाव डेभेलपमेन्टखौ मावगोन अपोजिसनाल बहाथो मावनो हागोन बे खुनु डाउट गैया आरोखि जिहेतु मैया क'क्राझार लकसभा MP निफ्राय जयन्त बसुमतारी बिथांखौ फोसावबाय मा फोरमायगोन बे बुस्थुआ बिथांमोननि दलीय मेटार आं बेखौ बुंनो खोथा गैया आंनि खामानिया जाबाय मा UPL फैबाय नालाय आं UPLनि सान्थ्रि हिसाबै थैथां मावगोन आं बेखौ कमिटमेन्ट होबाय आरोखि गोजोन्थों नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो